tamno ti panda tijaka Beginning of 24 January 2022 जों जामितिसा विलेज कमिटिनि बिथिंखौ खबजा हाथि काटालो आमतायनि जत त्रिपुरा मथानि आदम संगति ग्रेटर त्रिपुरा लैंड अबनो जों काहामकै बरकनि थानि त्लांगानि बागै सालसानि वर्कार कन्फारेंस का वर्कशॉप का वर्कशॉप साबसाव फाइटेनो दुदन नुकुना एवं आमतायनि गोबांमा खाकसं बररक जोंनि वर्कशॉप फायो त्रिपुरा मथानो बेलाय बेलायखे चुबाखा एवं बुसकांगो त्रिपुरा मथा बिनि हाजाक ग्रेटर त्रिपुरा लैंड बनो अचिवमेंट मानानि बागै तिनि मुभमेंट बाके खालायनाय अबन्ति कक लाखिया तिनि जत वरियर तंगायरक जत वर्कर्स लीडर तंगायरकनि बिथिंखौ काहामकै पार्टी डिसिप्लिन तैयै आगु थांनानै बागै एवं तिनि मो सभाओ बरकनि बुखुबो थाजाखा जे सालसाया सालसा तिनिबो कन्स्टिट्यूशनल जेटा राइट अबो जों ग्रेटर त्रिपुरा लैंड ओंखायनो बुबाग्रानो जों जे तंगायरक सियासाक जों सुबा चुरुयै जग थांनानै बागै बेखौनो समायतानि नखर तिफिलबाय